सिमाङा हले देनजारखा फुरा हिट खामोनहाय आयु। बेबायदि सिमांखौ नुफिननाय मोनबावोब्ला। आयु फाग्ला फाग्ला, जिबनावबो बिदि सिमांखौ नुफेराखैमोनहाय आं। आयु लामब्रैखौ खुदुमनाय सिमां नुदों। आयु जि खुदुमदोंना खुदुमदों, आयु गुस्थि थुस्थि सोलाजोबखादों आङो थैखागोन सिमाङाव। आरो सोलानायल' नंबावा, सिमाङाबो गुस्थिखौनो सोबख'जोबखादों। आयु सिमाङावनो थैखागोनसो, रियेलाव जानायमोनब्ला सानलायलायखादों आङो। आयु आयु आयु, बे सिमाङा रियेलाव जानायमोनब्ला होननानै जि सानै सानै गोसोखां गोसोखां फाग्लासो जामारबाय नालाय आङो। माबा लामब्रेखौ जानाय, खिनाय, उन्दुनाय, हासुनाय मानि जि गोसोखांफ्लांग्रासो जालायलांबाय आङो फाग्ला फाग्लानि। आरो हारसिङै रायलायफ्लांग्रासो जालायलांबाय आङो, थैखागोनसो। सयथि रियेलाव खुदुम मारनो मोननायमोनब्ला आयु फाग्ला फाग्ला देन्जारसो खालामखागौमोनदां आङो। रियेलावबो दासिमबो खनसेबो खुदुमफेरनो मोनाखै गर्लफ्रेन्ड लाजेननायनिफ्रायनो मास 4, 7, 6था, 7था जालायलांबाय। बेखायनो दिनै मोनायावसो सिमाङाव नुगारनानै होबाय स्रायनो। जि खुदुमनो लुगैग्रासो जालायलांबाय आंहाबो, जि खुदुमनो लुगैग्रासो जालायलांबाय। फाग्लिखौ खनसे खुदुमनो बिनांसिगोनलै। फाग्लिखौ खनसे खुदुमाबा थानो हानाय नङालां, गोसोआनो माबा खुदुमनोल' लुगैग्रा जाबाय आङो। जि खुदुमनो लुगैदोंना आयु, खनसे खुदुम मारनांसिगोनदांलै आङो बेखौ, नङाबा थानो हानाय नंला आङो। अब्लासो खुदुमनाया गोखा जायोना गोदै जायोना गोबाब जायोना गोसा जायो, अब्लासो हमनो हासिगोन आङो। मालायफ्राबा मालाय जि खुदुमलायनानै हगारो फेसबुकाव, खुदुमलायनाय, गोबालायनाय, सेफि लालायलायनानै हगारो। आंहा मा दासिमबो खुदुमलायनोनो मोनफेरा जिबखौनो। थोद, जानाय नङा, जानाय नङा। दिनै माबा मोनसे खालामथारनानैबाबो खुदुमनायखौ लाथारनांगोन आङो खुदुमनायखौ। आयु जि खुदुमनो लुगैखादोंना खुदुमनो लुगैखादों। आयु मा मा खालामगोनथाय आङो खुदुमबा? ओमफ्राय खुदुमलायनायनि मोनसे सेल्फि लानांगोनलै, नङाबा जानाय नङा, नङाबा जाथारनाय नङा। आयु फेसबुकाव हगारथारनांगौ आंहा ओरैनोबा। ओरैनोबा मानसिफोरासो जि हगारो, "Baby, love you too, baby, love you" होनलायनानै। आंहाबो खुदुमनायनि फट' लानानै फेसबुकाव मोनसे आपल'ड होथारनांगौ, लाइभ लाइन होलायलायनानै। खुदुमनायखौ लाथारनांगोन, जेरैबाबो खुदुमनायखौ लाथारनांगोन। आयु नङाबा खुदुमनायखौ सोंबाय बायोबा सोरबा लोगोफोरा खुदुमबा माबायदि मोनोलै होननानै सोंबाय बायोबा जेबोखौनो खोन्थानो रोंनाय नङा आङो फाग्ला फाग्लानि। दिनै हले बिराद खुदुमनो गोसो जाखादों आङो, बिराद खुदुमनो गोसो जाखादों। आयु आयु आयु, थानो हाखाला आङो, थानो हाखानाय नंला। दिनै हले माबा मोनसे खालामथाराबाबो लामब्रायखौ खुदुमथारनांगोन आङो। आदसा, लामब्रायखौ कल खालाममारनांसिगोन आङो। हेलौ बुबु। औ बुबु, मा जाखो? दिनै मोनायाव नोंखौ खुदुमनाय सिमां नुनानै माबा जि खुदुमनो लुगैग्रासो जालायलांबाय आङो सना। खुदुमनो जि लुगैदोंलै आङो सना, जि लुगैदों। आयु फाग्ला, मा खुदुमलाबायनांगौसि फाग्ला फाग्लानो? आंहा ओरैनोबा लाजियो। माखौ लाजिलाबायनांगौ जाम्बिलाय? सोरबा खुदुमनोखौनो लाजियो नामा? जि खुदुमनो लुगैदोंलै बुबु, जि खुदुमनो लुगैदों आङो। दिनै हयले आं मिथिखाया, दिनै खुदुमनानैसो गारगोन आं नोंखौ। आयु फाग्ला, मा खुदुमलाबायनांगौ जाखो गिलु बालुनो? आं हले खुदुमनो रोङाहाय मा। इस थगायबावो, थगायबावो खुदुमनो रोङा होननानै। बे दुनियायाव सोरखौ खुदुमनो रोङै नुफेरखो नोंलाय जाम्बि? नोंखौसो नुबाय आङो खुदुमनो रोङै होननाय। नै जाम्बिलाय, आजिखालि बयबो खुदुमलायजोबखायो गर्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफ्रा, मिथिबाय दा नोङो? रावबो खुदुमलायाजासे थाखाया जाम्बिलाय, गर्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफ्रा खुदुमलायजोबखायो गासिबो। आयु बोरै खुदुमनांगौ दे? आं खुदुमनो रोङाबा बुबु, लाजियोलै आङो बाल, आं खुदुमनो रोङा। आं हले दिनै नोंनि खुदुमनो रोंनाय रोङै जेबो मिथिया आङो फान्थाया। आं हले दिनै बिराद खुदुमनो गोसो जाखादों फान्थाया। जुदि खुदुमनो मोना ना, जुदि खुदुमनो मोना, अब्ला नोंनि रुमनिफ्रायनो फैयो आङो, बे रुमाव थाबाय थागोन आं खुदुमागौ मानि। आयौ फाग्ला, नों मानो जेबो बुजिया दे? आं खालामनो रोङा होनबाय, आं किस खालामनो रोङा होनदों फाग्ला, दा फैखा होनबाय ना। गावनिखौल' खालि उं उं सानना नोङो गावनि गोसो जाबानो खालामलाबायनो नागिरो ना नोङो बाल। आं मिथिया, आं जेबो मिथिया। दिनै हले बारग'खाया नोङो, मिथिबाय आंजों। आं थांबाय दं, थांबाय दं। ओरैनोबा खुदुमनो लुगैनायानो हामथारला आंहा, ओरैनोबा खुदुम लुगैनायानो दोरज' हाया हाया जाथारबाय आंहा। खुदुम जाखाथारनांगौना आंजों जेरैबाबो, दिनै हले गखाया नोङो। थोद फाग्ला, मानो बिदि नोङो आंखौ मानो बिदि खालामनो नागिरो बाल? मानो बिदि खालामनो नागिरो बाल? दाना आं मा खालामबावनांगौ बाल? बेथ' फैखासिगोन खुदुमनो। बोरै खुदुमनांगौ दे? आङो जेबोखौनो रोङा आङो खुदुमनोनो। ओरैनोबा रावखौबो खुदुमफेरनोनो मोनाखै आंहा। आं बोरै। हरम जानांगौ दे बेजों दानोलाय हाबा जायागारानो। मा खालामबावनांगौ दे आङो? मा गाबबाय थादोंलै जाम्बि नोङो? ना आं खुदुमदों होननायखौसो गिनानै गाबखोना माखोलै? आं जेबो खालामाना सना। आंलाय किसल' खालामनो बिदों दा सना। किस खालामनो बिनायखौनो एथ' गाबबाय बायोनालै बाल। आं नोंखौ जागोन थां माथां। आंलाय खुदुमगोनल' ना सना, जेबो खालामाना आङो। जेबो खालामाबाबो बाल, आं हाबा जायाबा खालामा किसखौनो। आयु, सोर फाग्ला घन्टाया हाबा जाजासिम नेबाय थानो हानांगौ किस खालामनायखौलाय? आंनो दा होनो हाया नोङो फाग्लि, आंनो दा होनो हाया नोङो। बिदि होनो हायाबालाय आंखौ मानोथो मोजां मोनदोंलै नों आंखौ बाल? नै जाम्बिलाय, गासिबो गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड बानाय किस खालामजोबखायो, जोंल' खालामा। आंथ' नोंखौ दाबो खालामफेरबावाखैसो। आं दिनैसो खनसे नोंखौ किस खालामनो लुगैनानै किस खालामनो नागिरदों। दा गोसो थोब्लानो मोजां मोनब्लानो किस खालामलायथारनांगौ नामा बाल? गोसो थोब्लानो मोजां मोनब्लानो बयबो किस खालामलाजोबखायो, मिथिबाय दा? बे किस खालामलायनाया गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डफोरनि थाखाय कम्पालसारिखा, बयबो खालामलायखायो जाम्बिलाय। आं बायोहाय मा थेवबो बिदिखौ। होमब्लालायनो आंखौ मोजां मोना आरो फाग्लि, होमबालायनो आंखौ मोजां मोना। मोजां मोनोहाय सना। होनबालाय माथो मानोथो खालामनो हाया नों आंखौ बुबु? आं किस खालामनोनो रोङाबा बुबु। लाजिलाय लाङोलै आङो, किसखौनो खालामनो रोङा आङो, रावखौबो खालामफेरनो मोनैखायनो। नै बुबु, किस खालामलायबासो मोजां मोनलायनाय अनलायनाया बारा जायोनो। किस खालामलायाबाथाय मोजां मोनलायनाय अनलायनाय गोसोथोलायनाय अनलायलायनायफ्रा दसेनो जोबोनो जामबिलाय। थेवबो आं लाजियोहाय मा। फैदोब्रा सना, फैदो। माखौ लाजिलाबायनांगौ जामबिलाय? आंबा लाजियाना। खनसे खुदुमनायथारसैलै सना, थानो हाथारला आङो। माबोरै खुदुमनांगौ दे फाग्ला? आं लाजियोहाय मा। गुस्थिखौ खावलायाव होबानो जानायालाय जामबिलाय, बेनो जाबायना खुदुमलायनाय। फैदोलै सना, खुदुमलायथारसै, खुदुमनो लुगैथारबाय आङो। देलै सना, खाथियाव फैबावदो, खाथियाव फैबावदो, खुदुमलायथारसै सानैजों। दे ना, खाथियाव फैदो ना, खुदुमलायबा बायदि मोनो, नायलायथारसै। गोखा मोनो ना गोदै मोनो ना गोबाब ना खैसिं मोनो? दे ना सना, एसे नायलायनायसै दे सना दे। मालाबा जागोनलै सना, दिनै खालामालै बुबु, दिनै खालामा। दा फाग्लि, दिनै खालामा गाबोन खालामा, दिनै खालामा गाबोन खालामा होनबाय था नोङो। हौवानि फिलिंसखौ जेबो बुजिया फाग्लिया, लुगैबाबो मोना। आंलाय नोंनाव किस खालामनोल' बिदों दा बुबु। आं नोंनाव मा बिया दे? जेबोखौनो बियाखै आङो। माखौ दे इसेबां गिदों नोङो? देलै सना दे, आं किस खालामनो लुगैनाया हाथारला दे। थाब थाब नायनायसै ना माबायदि मोनो दे। जेबो बुजियालै बाल नङो दा। नोंहा मोजां मोननाया सोरबा दंबावो नामाब्रा? ओंखायनो आं बिबाबो होआ नोङो फाग्लि। नङा नङा सना, आंना रावबो गैयालै, खालि नोंल' आंना नोंल' दङ। अब्लालाय माखौथो सिन्था सना? आंनाबो नोंल'खाना, नोंनि अनगा रावबो गैखाया आंनाबो। दे ना सना, खनसे खालामनायसै ना। आं लुगैनाया हालालै, किस खालामनो लुगैया दे। खुदुमसै आङो दे। दे देलै फाग्ला दे। होमबा बुजिखाया नोङो, अख्राखा जेब्लायबो। सना अखि बिथर सना देरखानाय। दासो गोसोआ मोजां मोनदों, दासो गोसोआ मोजां मोनदों सना, बिदिसो जानांगौ। सना, खुदुमलायनायनि मोनसे सेल्फि लानोसै दे जोंहा। औ बुबु, जाबाय दे सना, खेबदो। आयु, दासो जि मोजां मोनदों आङो सना। नोंखौबो सना बेबि। दासो मिनिलायबाय बुबुआ, दहाय गाबबाय।